एक्टिंआवबो जेना गानावबो जेना आरो बिथांनि फिसाजोआबो सिंगारबाव नै बेखायनो आं दहाय नायगासिनो दं। मानगोनां हाउसआव गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां डेलिगेट्स नोंथांमोन एक्सुवेलि खननायनि इसिबां हुदा गैया थेवबो लोगोआ खननो होनायलाय खननोसै आंना मालाबा बे तालफोरानो बारला बारसि जाबाय थायो बेनिखायनो फंबायमोनखौ बुंखाबाय आं साबधानलै होननानै गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय। आङो गोजाम मेथाइ जोंनि मानगोनां रुंसारि अरुन नार्जारि सारनि गोजाम मेथाइ दोंसे खननो नाजानि गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय। गेजेरनि समा मानो गाबो दा मानि दिखारा गबा थायो मानो रिन्दाव गेजेरनि समा मानो गाबो मानो रिन्दाव संसार होने गुवार बुब्लिया दाने लाबाय होने माया थिलिया गैया आंहा गोजोनथावनि गैया आंहा गोजोनथावनि
मोदैनि लैथोआव गब'नांबाय नोंनि दुखुआनो आंनाव नांबाय मोदैनि लैथोआव गब'नांबाय गैया आंहा गोजोनथावनि गैया आंहा गोजोनथावनि Thank you. गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बिथाङा सासे डिरेक्टर लोगोसे सासे एक्टरबो आरो लोगोसे एथ' मोजां रोजाबो दा बे समाव बिथांनि रोजाबनायखौ मोजां मोननानै जोंहा निजोम बिथाङा 500 रां मान बान्था होनो नागिरदों बे 500जों नोंथाङा बोरमा खासि मासे बायनानै जानो हासिगोन मालाबानो एफा रोंखुमाना दं एक्टिंआवबो जेना गानावबो जेना आरो बिथांनि फिसाजोआबो सिंगारबाव हैनै बेखायनो आं दहाय नायगासिनो दं बिफाया ओरै होदों फिसाजोआ ओरै होख्लायगासिनो आखाइखौ खनसे बेबायदि जानांगौ कालसाराव गासिबो आवगायलांनांगौ जोंना बिसा जिन्दाबाद फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर आरो बे 500खौ आंहा जयफल फंबायनो आंहा दाहार दंखायो माने गोदो 7 बोसोरसोनि आगोलाव शुटिंआव थांनायाव बिसानि बिमानि हांसो मासे खावना जादोंमोन आं आरो 500बाथाय आं जरासे बायनानै हैनो हासिगोन आरो गोजोननाय थाबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय